बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हुजुवानि कक्लाबारि साफागुरि कलेजनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि खुंगा 47थि बोसोरारि जथुम्मानि प्रेस बिबुंसार। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि खुंगा 47थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि प्रफुल्ल कुमार ब्रह्म आरो पैला जे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्म बिथांमोनहा फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारियाव हुजुवा कक्लाबारि सिमलायाव खुंजानो गोनां दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि बोसोरारि जथुम्माखौ फासयनानै फैगौ फेब्रुवारि दाननि 25, 26 आरो 27 अक्ट'आव खुंफुंनो थाखाय थिरांथा लानायखौ फोरमायनानै होयो। लोगोसेनो बिथाङा दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ फैगौ फेब्रुवारि दानाव जानो गोनां जथुम्मायाव नुजाथिनो थाखाय बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खावलायदों। खुलुमबाय। दुलाराय ब्रह्म धर्म दैदेन आफादनि जा 47 एनुवेल कनफारेन्स बियो जोंनि कक्लाबारि सिमला हुजुवायाव जानो गोनांमोन फैगौ 29, 30, 31 जानुवारि 2022 किन्तु जे कभिड-19 पेन्डामिक बिनि थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय जा SOP फोसावबाय दा बे हिसाबै जोङो बे 29, 30 आरो 31 जानुवारियाव खुंनो हानाय नंलिया। बेखौ एसे सिगाङाव जोंनि बानजाय आफादनि मानगोनां चेयारमेन बिथां आदाया रोखायै फोरमायनानै होबाय। दा बेनि जायगायावहाय फैगौ 25, 26, 27 बे फेब्रुवारियावहाय खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। जोंनि नैबे जे 47 एनुवेल कनफारेन्स जा सिमला हुजुवायाव जानो गोनां बे हाबाफारिखौ जोङो जोबोर गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै थि खालामनाय जादों। जेरैहाय गुबुन गुबुन गौथुमफोरनि जा जथुमफोर जायो बे जथुमफोरा जायोब्ला जोंनि नैबे ओनसोलाव जों बयबो ओनसोलनि बुद्धिजिबि रायजो राजा गासिबो खौसेयै ज' लोगो नांनानै जिहेथु जोङो गोग्गोमै खुंनानै हरो। जोंनि थांखिया देग्लायनि नैबे 47 एनुवेल कनफारेन्स अल ब्रह्म धर्म कमिटिनि बेखौबो जोङो जोबोर गाजा गोमजायै खुंनो थाखाय थि खालामनाय जादों हिसाबै जोङो मोनसे मोजां समखौ नेनानै फैगौ 25, 26, 27 फेब्रुवारियाव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय जोंनि ब्रह्म धोरोमजों सोमोन्दो थानाय एबा जोंनि हारिनि जायखिजाया थाखोनि सुबुंफोरखौनो बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायहरबाय। जोंनि नैबे रिसेपसन कमिटिनि हारिमु दालाय आफादनि नेहाथारि जानानै दा जोंनि नैबे हाबाफारियाव जोङो बर' हारिजों सोमोन्दो लाखिनानै गोबां माने हारिमु आयदाबो लानो थाखाय थि खालामनाय जादों। दा ओंखायनो जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफोरखौ जोंनि बे कनफारेन्सआव बाहागो लानानै जाहाथे जोंनि नैबे कनफारेन्सखौ गोग्गोमै जाफुंसार होनायाव हेफाजाब होयो बिनि थाखाय आं फिन खनसेबाव रिसेपसन कमिटिनि जानानै खावलायबावबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोन, दिनै जोङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनो आखायाव लादों। दे आंजों लोगोआव दंफायो जोंनिनो जे बरगयारी बिथां कालसारेलनि नेहाथारि आरो फाइनेन्सनि नेहाथारि आरो जोंनि फोसावदिं आफादनि नेहाथारि आरो लोगोसेनो सोद्रोमा बिथांमोन। जे जोंहा 47थि जिथु दुलाराय ब्रह्म धोरोम अधिवेशन जानो गोनांमोन जोंनि बे CK आनसलिकनि बानजायनायाव। दा बे बानजायनाय आफादनि जानानै आं आफादगिरि हिसाबै फोसावनो सानदों जे जोंहा फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 29, 30 आरो 31 खालाराव जानो गोनांमोन दुलाराय ब्रह्म धोरोम अधिवेशना। नाथाय सरकारनि जिथु SOP बे SOPखौ लानानै जोङो दिनै एसे साननो गोनां जादों आरो बे साननायनि बेलायावनो दिनै जोङो बे खालारखौ दोननानै जोङो फैगौ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 25, 26, 27 खालाराव जोङो बानजायफिननो सानदों मिरु आफादजों सावरायनायनि गेजेरजों। बेखायनो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ जोंनि बे 2 खेबनि थाखाय जिथु जोङो खालारखौ थि खालामबाय 25, 26, 27 फेब्रुवारियाव बे सानखालि जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायफिनबाय आरो जों जाहाथे बै अधिवेशनखौ मोजाङै मोजां जाफुंसारलांनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो गासै
जोंनि ब्रह्म भक्त आइ बाबामोनखौ बै समाव फैनानै बानजाय आफादनि जिथु बानजायनो लानाय बेहाय जोंखौ हेफाजाब होफैयो आरो जोंनि ब्रह्म धोरोमखौ सिबिनायाव एबा फोसावनायाव एबा फेहेरनायाव गासैबो बाहागो लानानै जोंनि बे अधिवेशनखौ जाफुंसार होयो आं बेखौ खावलायबाय आरो आइ बाबामोननिसिमबो आङो निमाहा बिबाय जिहेतु जोङो थि खालाराव बेखौ खुंफुंनो हायाखै बा खुंफुंनो लानायाव सरकारनिफ्राय इसे बाधा फैनायाव जेरावनोखि एसअपिआ जोंखौ 200नि बारा जोंखौ जथुमनायाव बाहागो लानो होआखै बेखायनो दिनै जोङो बेखौ सरकारनि बे बिथोनखौ लानानै जोङो फैगौ बे 25, 26, 27 फेब्रुआरियाव जोङो खुंफुंनो थाखाय थि खालामबाय। बेखायनो गासै ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ बै खालि गासैबो ज'